सैमा फाग्लाजों अरजाना थिग गैला बियो फाग्लाजों बोरमानि गाबबाय थायोना बियो ओमफ्राय बोरमासोना अरदों नै सिनियो ब्लेक कब्राखौ माबा बिना लाबोदों नों आदा आलफ्रेडनाव थोस लाबोनांगोन र' साननैसो ब्लेक कब्राखौ नोंथ' मोनबा लाथारगोन दा नोंथांमोनखौ बरायलायबाय आंनि बे गोदान भिडिअआवहाय आरोना गोसो गैयालाबो एकदम गोसो होनानै बानायथाबबाय आरोना ओमफ्राय नोंसोरबो गोसो गैयालाबो एसे भिडिअखौ गोदै नायना होलांदो जोबजासिम ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार माबा माबि खालामना हो एकदम जों दिनैहाय लथरखौ जानो थाङा आरोना माबायावसो आरोना माने जोंनि खिग्रा हाग्रायावनो दंखायो आरो लथरखौआ माने खिग्रा गोदोहायनि आबौ आबौमोना माबा खिनानै गालांदोंमोननो माबा बेनो रज'दोंमोन दा जों बेखौनो जाहैगोन आरोना खिनानै रज'नाया गोथाव जायोनो ओमफ्राय नै सेंग्राफ्रा एकदम थाबायगासिनो दं मा आरोना नैबेजों माबा गामि थाबाय ओमफ्राय ओरैबो गामि दङ ओमफ्राय बे हाग्रा गेजेरजोंनो माबा आरोना लामा ओमफ्राय बेजोंहाय मालाबा खिबुजोंबो माबा सुन्दाय उनजोंबो सुन्दाय माबा सिगांजोंबो लानजाय खिबुजोंबो लानजाय माबा माबिबो ओंखारो आरोना सेंग्राफ्राथ' मा डायलग होगोन दा नोंसोरो एकदम नायलांबायल' था आरोना भिडिअखौहाय सेंग्राफ्रा एकदम मा डायलग होगोन एकदम माने सेंग्राफोर गोजाङाला जेबो जाखाया नुवाखै होनो गस्लाफ्रानो एकदम बुहुद खर'नो माबा खर'नो नोगोद फाग्ला बियो माबाया जाङिना हिनजाव बायदि खिबु बुलायबाय नामा नोंखौ फाग्ला गाराजो मानसिया आंखौबो होजोबबाय बिसो मालाय एफा गोसा आयु एसे मोजां रायज्लायनो मादोलै नोङो सोलोंदो बुलाबायो सिख्लाफोरखौ खम बुलाबायो बिसो फाग्लासो बाय एकदम मानसियाबो बोरमा फान्थानि गाबनो गोरोंथारलै गाबावलाय खनसेया बाय नै मानसियानो एकदम जालालै क्रेट जानाय बायदिसो जाबाय बियो जोङो दाखालि माबा सैमा फाग्लाजोंबो अरजाबावदोंनो आयु दा सैमा फाग्लाजों अरजाना थिग गैला बियो फाग्लाजों बोरमानि गाबबाय थायोना बियो ओमफ्राय बोरमासोना अरदों नै जाखाला मानसियानो एकदम बोरैबा जाखाबाय आयु फाग्ला खबाव लायाखै उनाव जासे मिनिना गैला फाग्लासो बिदि जायोलै मानसिया फाग्लासो मारै ट्रेनाव समायगौमोन आयु 20 थाखा आंला लालायबावनाय नङामोन नामा आंलाय आयु मा गाननो सारि गानांगौ बियो आयु मा होनो आखै थुना लानोसै ओरै लामा ओमफ्राय बिजोंहा हाग्रानि लामा मैदेर थायो बावहाय सुवागोन आयु हाखानाय नङा फाग्ला बे मैदेर गोनांआवलाय बोरै सुवा गोनांफोर फैनो हानांगौ जाखो जाम्बासियानोलाय एकदम माबायानो लामाया हाग्रा गोजासिनो एकदम लुवार गोजा ना जाङिन दिस इज जाङिन दिस इज नाफाम दिस इज जनि सिं आच्छा जनि सिं माबासो जागौमोन इयो मा खांख्राइ मार थानाय जोनोमाव मानसि नङामोन बेखायनो जेखौबो नुजोबो माहाय थाया मिथियो आयु फाग्लाना गोथाङै जाग्रा साइससो मा बुस्थु खांख्राइ माबा बियो हाग्रानि मार्बल डाक्टार बायग्राया मार्बल हाग्रानि मार्बल इयो माबायाव सोलियो लाव बेगर जानायावहाय हो खारबायमोन नामा मा लथरखौआ मोनबाय हायदो आयौ गोगोम दं नै फाग्लासो मा गोथांखौ इउटुबार जायो गोथांखौ आयु औ जाना खोन्थागोन आङो रायजोफोरनो जाम्बा जाजायानो नै दाबोनो बेखौ बोरै जानांगौ जाम्बा सियान जाजाया बैनो राबायदां थौ बैनो मोनसेया एकदम गोगोम थाइगारदों लथरखौआ फाग्लासो खिगारलानो सोर खिफैनानै खिथानांगौलै फाग्लालै नोंसोरो बेलाय रा खिया माहाय सोर खिफैखोबो लाल' नै आथिङा गोखै सेस
थोस फिथाइखौलाय बुंनो हाया ने गोगोम दंखायो नै ओमफ्राय दाबो गोथां गोजा बुस्थुआनो फाग्लासो गोदै डेन्जार गोखै आयु आंलाय गोदैसो सानदोंमोन गा सोंदों गोदै नामा होननानै डेन्जार गोखैसो जाहैबाय दाना होस लगायनानै जानोसै जागोन गोखैनो लादो ना होमबा लगायना जाहैसै नुबाय माबाया फिथाइया एकदम माखा आरोना नै माबायावल' गैया गुदियावल' गैया ओमफ्राय बिनि ओरै दंजोबो नै फाग्लाखा गुदियाव गैया गांखंआव दं मारै गुदियाव गैया गांखंआव दं ओमफ्राय नों नुनायालाय माहिथि बेयाव रा बेयाव फै ओरैबो नावमा गैयाला मा जाखो गोद गोखै फाग्लासो आयु जाबाय नै आयु गथायनो होबाय था प्लप लंबाय जायाना आयु गोद बिदि गयो फाग्लासो जाबावलाय आयु प्लप लागाथो बिगुर थिगुर होखायो फाग्ला जोब्बाय जानायाबो बिगुर माबा बिगुर ओरैनो थाइसें गयथा जानानै गयथा डेन्जार गयो गथा फाग्लासो नुवाखै जोंना जाङिना आखाइफ्राबो नायजालालै माबाखासै आगर गोजासै साख्रि गोनां मानसि दख'ना आगर होनाय बायदिल' ब्रे बाब्राल' आगर होजोब्बाय फाग्लासो मा सानखो नोंलाय थेव बानायजायोबा बानायबावगोन माथो गोरोंदों नामा नोङो माखौ बानायनांगौब्रा जाङि माखौ बानायनांगौ बेखौरा जाम्बा आखिनायखौ ने माबा गुन्दा सानखायो आयो हामालै फिसाफोर बेबायदि नोंसोरलाय दिस इज नाम्बार 1 साफ्रि नामा आइ एम होनलायबावसै नोङो आइ एम बेड बय होनलाय एन्जर बिदै दं नै फाग्लासो माबाया नारेंखला नुदों जामा थांसै थोद फाग्ला बिदिनो जायो आयु माबासो मा होनो आदा आलफ्रेड माबाखौसो लोगो हमहैनांसिगोन बेयाव ब्लेक कब्राखौ माबा बिना लाबोदों नों आदा आलफ्रेडनाव थोस ब्लेक कब्राखौ नोंथ' मोनबा लाथारगोन दा खामानियाव होयो नुबाय बेबोसो आसा दं खोमा ब्लेक कब्रा जाङिनाथ' मोनबा लाखाथारगोन रा ने मानसिखौनो बायग्रा नुखायो नोंबो आदा आलफ्रेड बायदि आंना नामानो मा ब्लेक कब्रासो थाबाय रा लायदो उनावहाय हामालै सिगांनो हाला नोङो सुवा गोनांफ्रा थाबायग्रोजानो सुवा गोनांफ्रा थाबायग्रोजाया नोंनाव सुवा दंबालाय आयौ जानोलाय थांदोंमोन बुस्थुखौ खिन्थु जानो मोनाखै आरो ना माबा फिथाइयालाय दङ एकदम माबासो गोथां गोब्राम गोजा आरोना दाबोनो मोनहांनि खाथियाव गैया बुस्थुआ ओंखायनो जाबोनो मोनाखिसै ना मारै नंगौ माबा दिनैनि भिडिअ एसेनो माने मोजां मोनदोंबा आरो ना माबादोलाय साबसक्राइब खालामना लादोलाय माने बेफोरबायदि भिडिअ फैबाय थागोन होननानै मोनथिगोन माने मोनथिखानायखा नोंसोरबो माने लाबोबाय थाखागोन आरो ना